खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय माने कमेन्ट खालामनायनि सायाव बे भिडिअ लाबोदों आङो माने गाज्रि कमेन्ट नङा आंनिनो साबस्क्राइबारा कमेन्ट खालामदों जे माने 30/40 बेडरुम मोनथाम किचेन टयलेट बाथरुम एटाच गोनां थाफानायनि भिडिअ लाबो होनदों बेनि थाखाय आं बे भिडिअखौ लाबोदों माने गोबाङानो साननो हागौ जे माने आंबोथ' सिगांनो कमेन्ट खालामदोंमोन मानोना आंनि कमेन्टनि सायाव भिडिअ लाबाखै नाथाय भिडिअ लाबोनो हायैनि कारना बेनो जे माने गोबाङानो माने 30/40 नि भिडिअ लाबो 40/40 नि भिडिअ लाबो बिदिल' बुंनानै कमेन्ट खालामदों नाथाय बेडरुमखौ खैथा नांगौ किचेन टयलेट नांगौ ना नाङा बाथरुम नांगौ ना नङा बेफोरखौ लिराखै बिनि थाखायनो आं भिडिअखौ लाबोनाय जायाखै जुदि नोंथांमोननो बेफोरबायदि हाउस प्लेननि ड्रयिं नांगौब्ला माने बेसेबां स्कुवेर फिटआव बेसेबां बेडरुम नांगौ किचेन टयलेट नांगौ ना नाङा बेखौबो गासैखौबो लिरनानै हरफा अब्लानिया आङो भिडिअखौ लाबोनो मोजां जायो आरो माने नक्साखौ आखिनो मोजां जायो मानेयाबो भिडिअखौ लाबोनो हायो दा नक्साखौ आखिनायनि थाखायनो आङो भिडिअखौ लाबाखै जेन माने 540 नि नै दाख्लैसो मोनसे कमेन्ट फैदो 540 नि G+1 मोनसे हाउस प्लेननि ड्रयिं भिडिअमोन नाथाय बिनो बेडरुमखौ खैथा नांगौ किचेन टयलेट नांगौ ना नङा लिराखै बिनि थाखाय आं बिनि भिडिअखौ लाबोनो हायाखै जुदि नोंथांनो हाउस प्लेन ड्रयिंखौ नांगौब्ला अननानै नोंथाङा कमेन्ट खालामफिन जे माने बेडरुम खैथा नांगौ किचेन टयलेट खैथा नांगौ बेखौ लिरनानै हरफाफिन आङो भिडिअखौ लाबोथारगोन दानिया आङो 30/40 नि हाउस प्लेन ड्रयिंआव बेडरुम मोनथाम किचेन टयलेट बाथरुम एटाच गोनांनि टपिकमोन नालाय दानिया आं नक्सा आखिना लाखादो दानिया नायदो फै नक्साखौ नक्साया नैबेनो लोगोफोर नक्साखौ आखिना लाखादो भिडिअनि गेजेरजों आखिबा आरो भिडिअआ गोलाव जायोना बेनि थाखाय आं आखिना लाखादो बे नक्सानि प्लेनिङा मामोन नैयाव लिरना लाखादो आङो नै बेयाव 30/40 हाउस प्लेनमोन नंगौना 30/40 माने 3 बेडरुम उइथ किचेन टयलेट बाथरुम एटाच माने 30/40 नि हाउस प्लेनावनो मोनथाम बेडरुम टयलेट बाथरुम किचेन थाफानायनि ड्रयिंनि बाथ्रा बुंदोंमोन नालाय आं दा इयाव आखिना लाखादों नोंथांमोना नायनो हागोन दै ड्रयिंआ इनो 30/40 मोनथाम बेडरुम दै बिराद गिदिर गिदिर मोनगोन आरो बेडरुमखौ दा बिथाङा कमेन्टआव जेरै बुंदों बेरैनो भिडिअखौ लाबोनाय जादों भिडिअआ एसे गोलाव जानो हागौ जुदि नोंथाङा चेनेलाव गोदान चेनेलखौ लाइक शेयार खालामना हो आरो साबस्क्राइब खालामना ला बेल आइकनखौबो दामना हो जाहाथे जोंनि भिडिअआ नोंथांमोननियाव सहैग्रोयो दानिया नायदोनिख्रुइ बेडरुमखौ बेसेबां गिदिर मोनगोन किचेनखौ बेसेबां गिदिर मोनगोन टयलेट बाथरुमखौ बेसेबां गिदिर मोनगोन दानिया ला दा एन्ट्रि नै इ जाबाय एन्ट्रि ना इ एन्ट्रि बेनिफ्राय अबेयाव बेडरुम अबेयाव किचेन बाथरुम बेखौ आङो नोंथांमोननो देखायना होनोसै माखौ बेसेबां गिदिर मोनगोन हमना ला बे जाबाय एन्ट्रि बे एन्ट्रि जाबाय दे जेनेबा बे एन्ट्रि जाबाय बेनिफ्राय फार्स्ट नै खनानिफ्राय फैदो नै जोङो खनानिफ्राय फैदो नै जेनेबा नै खना मा खालाम नोंथाङा बेखौ बेडरुम खालाम बेडरुम आं इयाव नाम्बारनि नाम्बार 1 इयाव बेडरुम 1 नाम्बार बेडरुम इयाव नोंथाङा मोनगोन 12/13 नाम्बार 1 बेडरुम थांबाय बेनिफ्राय बेखौ नोंथाङा मा खालाम किचेन खालाम बेखौ किचेनखौ नोंथाङा बेसेबां मोनगोन 8/12 किचेनखौ बारा गिदिर नाङा 8/12 होदो इयाव 8/12 माने ओरैया 8 ओरैया 12 नै इयो ओरैया 12 नंगौना ओरैया 13 दा इयाव बेखौ मा खालाम नोंथाङा डाइनिं हल खालाम डाइनिं हल माने ओंखाम जानाय बे किचेन जाबाय इ डाइनिं हल नोंना डाइनिं हल जाबाय डाइनिं हल दानिया इखि थांबाय मा टयलेट बाथरुम जाहैबाय नै टयलेट बाथरुम डाइनिं हलखौ नोंथाङा बेसेबां मोनगोन 11/12 माने डाइनिं हलखौ एसे गिदिर होदो कारन गेजेराव डाइनिं बनानै जिं मानसि जानो थाखाय जिरायनाय जायो नालाय बेनि थाखाय बेखौ गिदिर होदो रुमखौ 11/12 दानिया नैयाव मा मोनगोन नोंसिना टयलेट आरो बाथरुम माने नै इखौ बे बाथरुमखौ नोंथाङा मा मोनगोन 6 आरो 5 6/5 बेयो मा बाथरुम बे बाथरुम बे जाबाय टयलेट 3/6
टयलेट 3/6 बेनिफ्राय इ जाबाय मा वाशरुम इयो नै इयाव आं ओरैनो फिसा आखिना होदो इयाव सिंखौ ओरैनो फिसा आखिना होदो इयाव सिंक वाशरुम इयो वाशरुम माने दरजाखौ नोंथाङा सोलायनोबो हागोन इयाव दरजाखौ इखि होना होदोंमोन दरजाखौ खिन्थु नैयाव लानांगोन इ वाशरुमनिया बेनिफ्राय दानिया दोङो सिरिया जाबाय खादला इखो खाद नैजा होनोसै आं इखो 7/12 सिरि इयो बेनिफ्राय दानिया फैबाय नैखो लाबाय खनानिखो इबो बेडरुम गेदेर बेडरुम मोनगोन इयाव नाम्बार 1 बेडरुम थांबाय ओमफ्राय 2 नाम्बार मोनथाम ना बेडरुमा 2 नाम्बार बेडरुम 2 नाम्बार बेडरुम इखो मोनगोन नोंथाङा 11/13 11/13 मोनगोन इखो नोंथाङा 2 नाम्बार बेडरुमखौ दानिया मा दोङो इ जाबाय ड्रयिं हल लिभिं रुम डाइनिं रुमबो बानायजागोन जि बानायजागोन आरो इयाव माने सोरगिदिं ओरै सफा बनानै गेजेराव टि टेबोल दोननो हागोन माने आलासि फैबाय इयावनो फज'नो हागोन साहा पानिखौ बेयावनो होनो हागोन उनाव ओंखाम जानो जाबा नै भितराव लांनो हाबाय दा इखो मा होननांगौ नोङो लिभिं रुम होना होनोसै लिभिं रुम रुमखौ मोनगोन नोंथाङा ओरैया 18 मोनगोन इखो नोंथाङा 18 ओरैया 18 बेनिफ्राय 13.5 18/13 दानिया मा दोङो बेडरुम 1 2 एबा 3 बेडरुम 3 बेडरुम बेखौ मा मोनगोन नोंथाङा 13/14 माबोरै 14 मोनखो नै इयो 11मोन नालाय ओमफ्राय इनिखो ओरै सिदा थांनायमोन नैखि बारायना होयो ओमफ्राय नै फिसा जाहैबाय जेनेबा करिडर गेजेरनि लामा एसे गिदिर नाङा ओंखायनो इनि रुमखौ गिदिर खालामना होदो 13/14 मोनबाय आरोखि नोंथाङा दा इयो इनिफ्राय इखिनियालागि फिसा इखो बेसेबां मोनगोन नोंथाङा 4/13 जाहैबाय नै इयो 13/4 दानिया बबेयो बेसेबां गिदिर गासिखौबो जों मिथिजोब्बाय दानिया दोङो माने दरजाखौ नोंथाङा हमनो हाखादो जानांगौ नुनानै दरायखौ उनाव हमनो हाखादो जानांगौ जेनेबा नै इफोर दरजा इफोर दरजा इबो दरजा गोजा आरो इफोर दरजा गोजा दा दरजाखौ हमना मोनबाय दानिया बबेयाव खिरखि थागोन बबेयाव भेन्टिलेसन थागोन बबेयाव पार्टिसन बेखौ नोंथांमोननो खोन्थिनोसै बेनिफ्राय एन्ट्रि जादोंथ' एन्ट्रि जानानै जेनेबा इनिफ्राय लांनोसै इनिफ्राय जे बाहेरनि वाल इयो नै जे बाहेरनि वाल इनिफ्राय इ बाहेरनि वाल इनिफ्राय इ गेजेरनि लान्दा जाबाय मा खिरखि गेजेरनि लान्दा खिरखि नंगौना इनिफ्राय जिं जिंनिखौ लाग्रोजोबनि बुजिनायाव सहज जानाय बायदि जिं जिंनिखौ लाग्रोजोबनि बेफोर जाबाय वाल नै इयावबो पार्टिसन खिरखि भेन्टिलेसन लिट्रिनिया बेफोर जाबाय भेन्टिलेसन नै गेजेरनिया भेन्टिलेसन बेफोरो गेजेरनिया भेन्टिलेसन नैबे किटचेननिखौबो खिरखिखौनो जागोन खिन्थु गोजौआव होनांगोन गाहायद्रायाव होबा गेसनि अराव सुलानि अराव माने बार नाङैबा अरा मोजां जोङा ओमफ्राय गोजौआव खिरखि होजागोन भेन्टिलेसनखौनो बुंजायो खिरखि माने बेफोरो सब पार्टिसननि खायमा सब पार्टिसन जाबाय नैबो वाल जाबाय पार्टिसन माने गेजेरनि वाल
नुनायाव मोजां होनाय बायदि आं कालारखौ बेलेग होना होदो नै दानिया जाजोब्बाय बाहेरनि खिनिया जाबाय बाहेरा जाबाय दानिया गेजेरनि पार्टिसन दङ गेजेरनि जे माने नै इयो जाबाय वाल पार्टिसन नोंथांमोना बुजि मोनखादोंबो जानो हायो थेवब्लाबो आं खिन्थागोनसैबाय बेफोर जाबाय वाल पार्टिसन नै इ मोनसे दरजायाथ' सिरिनि सिङाव माबोरै दरजा जागोन माबोरै दरजा देखायदो ओरै साननांगोन नोंथांमोना जेन माने नैयाव खादां इन्ट्रिया इखिजानिफ्राय जालांगोन ना नै इखिजानिफ्राय ओरै इन्ट्रि जागोन नै खारसिनो खादो ओरै गोजौआव थांबाय इखिजानिफ्राय ओरै जागायबाय नालाय इखिजान गोजौआव थांबाय ओमफ्राय नै सिरिया गोजौआव थायो ओमफ्राय सिरिनि गोजौआव सिरिया गोजौआवबो थाहैबाय नालाय सिरिनि सिङाव दरजाखौ लानो हायो आरो बेनि थाखाय आं दरजाखौ नैखि होना होदो नै बेडरुम नाम्बार 1 बेडरुमनिखौ सिरिया गोजौआव थांबाय नालाय सिङाव दरजाखौ लानो हाबाय नैयाव हाबनायनिखौ दा बेफोर सब पार्टिसन नांला माथो पार्टिसन बेफोरो पार्टिसन जाहैफोरो बेखि मोनसे दंबावो पार्टिसन गेजेरनि ना नैफोरो बेनिफ्राय नै दंबावो लेट्रिन टयलेट दानिया जोंनिया बेडरुम बेसेबां गिदिर फिसा बेखौ मोनबाय गेजेरनि पार्टिसन मोनबाय दरजाखौ मोनबाय खिरखिखौ मोनबाय दानिया मा दोङो पस्ट दोङो जेन माने पस्टआ नैफोराव जगोन आरो खना खनायाव जगोन बेखौथ' मिथिखागो दा 30 बाय 40आव ना 30 बाय 40नि हाउस प्लेनाव मोनथाम बेडरुमजों लोगोसे किचेन टयलेट बाथरुम थाफाखानाय मोनसे ड्रयिंखौ आं नोंथांमोननो होबाय दा मायबाफोर गोसोआव दाउट दंबा कमेन्ट खालाम आं कमेन्टखौ रिप्लाइ खालामनो थाखाय रेडि जानानै दङ भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों।